आं गिबियाव आंनि मण्डल कमिटिनि आफादगिरि नेहाथारि आरो मोसाफोरनि आरो शक्ति केन्द्र भट केन्द्र गासिखौबो आं गिबियाव साबायखर बावहरो आरो जोंना मानव गेदेर मानगोनां आसामनि प्रेसिडेन्ट दिलीप शिंदे सारखौबो आं गोसो सिंनिफ्राय साबायखर बावहरो आरो मानव गेदेर मानगोनां जोंनि आसामनि गिबि मन्त्रि सारखौबो आङो गोसो गोरबो सिंनिफ्राय साबायखर बावहरबाय आरो मानव गेदेर जोंहा मानगोनां जोंना केबिनेट मन्त्रि इनचार्ज अशोक सिंहाल सारखौबो आङो गोसो गोरबो सिंनिफ्राय साबायखर बावहरग्रोबाय आरो मानगोनां जोंहा जेनेरेल सेक्रेटारि MLA जोंहा इनचार्ज मानव गेदेर दिलीप दिपरन्ज शर्माखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय आरो प्रभारी जोंहा मानगोनां मसर सिंहजी एक्स MLA बिथांखौबो आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय दा आं बिथांमोननि अननायावनो दिनैहाय आं टिकेटखौ मोननो हाबाय ओंखायनो आंनि गोसोआ जोबोद गोजोनदों दा बनगाव हिसाबै आङो देरहानाया 100% खाथां बेयाव आंखौ रावबो हमथानो हानाय गोहो गैला ओंखायनो आं रावजोंबो बारा साननांगौ गैया राजनिति बाबैथ' थाखायो गावजों गाव जुजिलायनाया बयबो देरहानो थाखाय राजनितिखौ गेलेयो बे असिलाखौ लानानै गावनि पार्टि BJP पार्टिनि थाखाय आंबो गोरा आंथ' दिनैनि दिनाव आङो 6-7 हाजार भटआव आं बारा मोननानै देरहागोन बे आं बुंनाय नङा रायजो राजा आंनि मावथि फारिया बिथांमोन बुङो बे बुंनायखौ लानानैसो आं बुङो जिहेतु मोननै खयथा बानाथ' नोङो राजनितियाव बयजोंबो थाखायो नोङो इउपिब्लाबो थागोन बिपिब्लाबो थागोन खिन्थु आंनि नुहुरनायाव बांसिन इउपिजों जागोन आरो बिपिजों जागोन दस्रा गुबुन पार्टियाथ' खामानि गैखाया ओंखायनो आं रावखौबो सिन्था खालामाखै आरो दा आं मोनसेखौ खावलायनो सानदों मानव गेदेर जोंहा आदा कुमारा बिराद जुजिबाय थादोंमोन बिथाङानो फाइनाल बादि आं होननाय खोनादोंमोन नाथाय बिथाङा मोनाखिसै बे जाहैबाय राजनितिकनि खोथा आरो खाफालनि खोथा दा आं बिथांखौ खावलायहरो जाहाथे बिथाङा गावनि गासिबो कार्यकर्ताफोरखौ BJPआव राजीब बांगालनो फाथायहरो बा दैथायहरो बेखौनो आङो कुमुदाखौ खावलायहरबाय जगाजग जादों आं जेबो जगाजग खालामाखै दा मिडियानि थ्रुयै आङो खावलायहरबाय नमिनेसन गाबोन 10 थानि आङो DC अफिसाव